लोगोफोर आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरबाय। आसा खालामो भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै। दायो जोङो बागानाव फैगासिनो, साहा बागानाव। दुमनि बागान बेयो। जा मोजां ना बागाना। माने नोंसोर फैबाथाय नायनो फैबाथाय थांनो रोंनाय नङा आरोना। ओरैबायदि आरो मार गुवारखा जायगायानो। गिदिंजोबनोनो हाया आरोना सानसेयाव। माने ओरैबायदि गुवार। नायलांबाय थादो नोंथांमोना। दायो जोङो ओरैनो सर्ट मुभियाव लानो थांगासिनो आरोना। नायनो फैनो हागोन नोंथांमोना। गुवार जायगायानो। दायो जों जायगाखौ मोनबाय आरो सुट खालामनो नागिरबाय आरोना। सुट खालामनो गिदिंस्लाबनानै देखायस्लाबनो हादिया दै लोगोफोरनो। उनावहाय देखायगोन आं नोंसोरनो। मोसानाय भिडिअ लाबोनो हायाखै आङो इयावनो माबानानै सर्ट मुभियाव आदामोना लिंहरना फैनाय जाबाय। ओमफ्रायो एगजामबो जाबाय दंमोन नालाय जोंनिया। मोसानायखौबो साननैसोनि उनाव लाबोनोसै आङो। गोजोन्थों।